खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय। थ' एनडिएनिफ्राय ओंखारबोसिगोन इउपिपिएल दोलोआ। नंगौ नोंथांमोना थारैनो थिगखौनो खोनादों जे दायो बर्थमान इउपिपिएल दोलोआ सेन्ट्रेल लेभेलाव आरो स्टेटआव पिटिसिखौ गारनानै स्टेट आरो सेन्ट्रेल लेभेलाव एनडिएजों इउपिपिएल दोलोआ एलायन्सआव दङ आरो एनडिएआव अंखिदार जानानै दङ। थ' फैबाय थानाय डिसेम्बर दानावनो माने इउपिपिएल दोलोआ एनडिएनिफ्राय ओंखारबोसिगोन होननानै माने जोङो निउस मोन्दों, खौरां मोन्दों जे थाबैनो माने एनडिएनिफ्राय ओंखारबोनानै इउपिपिएलआ हारसिङैनो माने 2026 जिथु एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो दङ, बै इलेक्सनाव हारसिङैनो गेलेगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। थ' बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ दा जोङो उननि समावसो मिन्थिसिगोन। मानो होनबाथाय राजु कुमार नार्जारिनि बुंनाय बायदिब्ला बावैसो बिजनि पानबारियाव जि बैठक मोनसे जालांबाय, जि सावरायलायनाय जाबाय, बेयाव बिनि बागै जेबो माने थांखि लानाय जायाखै। जि डिसेम्बर दान दङ, बे डिसेम्बर दानाव बे डिसेम्बर माहोआव माने मा खालामगोन, पार्टिनि गेजेराव रायलायनानै थांखि लानाय जागोन जे एनडिएजों थागोन ना थाया। आरो बिनि बादैबो जों मिथिना मोननाय जादों जे निउसनि बायदि मोननाय जादों जे बिटिसिनि जिमान जि 15टा सिट दङ, बे 15टा सिटआव गेलेनायनि बादैबो बा बेयाव केन्डिडेट होनायनि बादैबो असमनि 12टा समस्तिफोराव जेरावनोखि बांसिन माने बर'फोर दङ, बै जायगाफोरनि समस्तिफोराव मा खालामगोन, इउपिपिएल दोलोआ केन्डिडेट होगोन होननानै जों खौरां मोननाय जादों। थ' बियो जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे मा होनगोन खौरां। मानो होनबाथाय जोङो बिटिसिआवल' दिनै थाबा जानाय नङा, जोङो गुबुन गुबुन जेमान जि बर' एलेकाफोर दङ, बर' जायगाफोर दङ, जेरावनोखि बर'फोरा थायो, बै जायगाफोराव जोंनि बर' केन्डिडेट होनांगौ बा गुबुननि केन्डिडेट होनानैबाबो जोङो माब्रै जोङो पार्टिखौ बियो बिपिएफ जा बियो इउपिपिएल जा मा खालामनो हायो, माबायदि जों फेहेरनो हायो। आरो हाबाथ' जोङो असमखौबो सासन खालामनांगौ, चिफ मिनिस्टार जानांगौ जोंनि बर'निफ्राय, नङा होमबा? थ' फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन जे इउपिपिएल दोलोआ एनडिएनिफ्राय ओंखारगोन ना ओंखारा। दाथ' सरसा जागासिनो माने इउपिपिएल दोलो ओंखारसिगोन होननानै। मानो होनबाथाय दिनै बिटिसि जिथु इलेक्सन, बे इलेक्सनाव बिजेपिआ इउपिपिएलखौ मोनसे बिसाखाथ'खाथा खालामदों। इन्टारनेल माने मा खालामदों, बिपिएफजों एलायन्स खालामनानै गावसोरबो बारा सिट मोनाखै, दिनै बिजेपिआबो बारा सिट मोनाखै, दिनै गावसोरबो माने जेननो गोनां जादों बिटिसिआव। थ' जों इउपिपिएलखौ, जोंनि जिथु इउपिपिएल पार्टि, बे इउपिपिएल पार्टिखौ बिसाखथा खालामनानै बिथांमोना मा खालामदों, बिपिएफजों इसिङारि मोनसे एलायन्स खालामनानै दिनै माने गावसोरबो दिनै हारायजादों बबेबा समस्तियाव। थ' दा फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन जे इउपिपिएलआ एनडिएजों थागोन ना थाया। आरो मोननैसो आङो ससियेल मिडियाफोराव नुदों जे कंग्रेसजों माने इउपिपिएलनि जिथु पेज, बे पेजफोराव नुदों जे कंग्रेसजों माने एलायन्स जागोन, माबा जागोन, बेबायदि नुदों आरो। खिन्थु बेसेबां सैथो समासो मिथिसिगोन, नङा होमबा? मानो होनबाथाय आरो 6 माह टाइम दंबावो, 6 माहबो गैला, नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल, 6 माह हमजायो आरो 6 माह हमजाया, 5 माह। थ' 5 माह टाइम दंबावो। थ' 5 माह जोङो डिसेम्बर माहखौ मिथिगोन जे इउपिपिएल दोलोआ थागोन ना थाया। खिन्थु दा बर्थमान पुरा सरसा जागासिनो दोङो इउपिपिएल दोलोआ ओंखारबोसिगोन होननानै। थ' भिडिअ बेखिनियानोसै, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।